बेखायनो दिस इज द राइट वे हाउ वी कैन कनभिन्स देम जोंनि बाथौआ बर' हारिनि बेसे गोथार आरो बेसे गोथौ आरो बेसे गोजाम बेखौ जोङो फोरमायनो हायोब्लासो जों ओंथि बहरायै फोरमायनो हायोब्लासो जोंनि मालायखौ गाज्रि मोननायनिख्रुइ जों मोजां मोननायाव लाबोफिननो हानायनि मोनसे राहा दङ बेखायनो आं नैबे समाव आं बयखौबो बर' फिसाफोरखौ खावलायदों बा बर' हारिनि सुबुंफोरखौ आं खावलायदों जे नंगौ जों फोथायो बर'आ हारि हिसाबै जोनोम जाजेननाय लोगो लोगोनो बे गुदि बाथौखौनो जों अनसायबोदों दा बे अनसायबोनायनि उनाव गेजेरावबा मा साननानै सोर बबेखि थांदों बिथांमोनहाबो जाहोन थागोन दा बै जाहोनफोरखौ बिथांमोनखौ जों बोरैहाय जोङो बिनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बुजाय आजाय खालामनो हागोन बेफोरखौ नाजानांगोन जोंहाथ' बाथौ गौथुम दङ मानो बुजायोब्ला मानियाबो मानिनाय जालाङो आंहानो गोसोआव दङ आंनि न'खराव आइ आफाया बोलि होयोमोन फारौ हाथारनांगौमोन दाउदै होयोमोन गुबुन माबा माबि होजोबोमोन बिसहरि दोङोमोन बैफोरखौ होनायनि उनावबो नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिया बाथौआरिया गौथुम जानानै खावलायनाय लोगो लोगो मोजाङै बुंनाय लोगो लोगोनो दिनै बै बोलि प्रथाखौ गारनानैबो दिनै बिबार बावनायनि बै राहाखौ लानो हमदों नङा होमब्ला बेफोरो सोरखौबा धुमखि होनानै सोरखौबा नासयनानै जायाखै बिराद गावनि फिल'सफिखौ मोजाङै गोथारै बुंफोरनो हानायावसो बेफोर जाफुंदों बेखायनो जाय बर' फिसाफोरा गावनि साननाय मोन्थाय थाखागोन धोरोमाव बयहाबो इजिमाव बयहाबो मोन्थाय थाखागोन सोरबा बबेखौबा गोजोनदों ओंथिबो थायो बेफोरखौ जोङो सानलायनानै मोनसे जोंनिफ्राय माने अनेस्ट आपिल जानांगोन